दा जों थांनोसै आंनि हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल स' लोगोफोर दिनै जों हाबा जाहैनो नागिरदों आरो ना गामि खाथियावनो जोंहा मादैनि फिसाजो जायो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो जइन जाफादो जोंहा हाबा जानो थांसै आदैनि फिसाजोनि आरो ना ओमफ्राय खाथिसो जों थाबायना थांगोन आरो स' ओमफ्राय लोगोफोर हाबायाव आब' गेमस्रिबो फैदोंमोन आरोना बाट आं जेब्ला सहैबायमोन हाबायाव अब्ला आब' गेमस्रिया थांनो ओंखारखाबायमोन आरोना स' लोगो मोनाखै माने माथो होबायबो ओमफ्राय थांखाबायबो आरो आब' गेमस्रिया बहुतानो सोंहरोमोन आरो आंखौ आब' गेमस्रिया मा जायो होननानै एक्सुवेलि आब' गेमस्रिया आंनि आमाइनि फिसाजो जायो आरो जोङो फेनखौनो गारनो हायाखै फैनायनिफ्राय ओमफ्राय खोमसि खोमलाथार जाबायलै आं जायाखै आंहा माने स्वीट जानो हाया ओंखायनो जायाखै बिथांमोनखौ जानो होगासिनो आङो आब' गेमस्रि थांबाय बेखौसो लानो मोननांगौमोनलै अये ओमफ्राय अये लास्ट डेट जाबाय सोरबा मिथिया Sampai danin sampai. दा जों थांनोसै आंनि माल ओमफ्राय मा जादों लोगोफोर मिन्थिबाय दा जा मिन्थावनाखा दानि बावै आदाया नुजानाया माने आं भिडिअ शुट खालामबाय थानायाव आंदो ओरैनो बिदि फैनानै फानि खालामफैदो आरोना ओमफ्राय आं गिख्रुंबादावलायबाय आरोना बाट आं एख' पात्तायानो गैया जे बियो आंनि उनथिं फैनानै बेफोरबायदि माने खालामफैदो होननानै लोगोफोर जों जा थांनोसै जाखांबाय लोंखांबाय थांसै आरो ओमफ्राय खैना गोदानाबो 6:30 थांगोन माने 6:30निफ्रायनो कारफिउ सोलिदों ना स' बिसोरबो थांसिगोन ओमफ्राय जोंबो थांसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै नोंथांमोना